खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 22 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना गाहाम नङा, बिबाननिफ्राय बोखारजानो हागौ, गोसोआ उसुखुथु मोनगोन। बृष राशि मोजां खाबु आखायाव फैगोन, नखरनि मुवा बेसाद सोरजिनो हागोन, सोलो बोलो बाहायनानै देरहासार जानो हागोन। मिथुन राशि देहानि सानाय सुनाया बाङाय जालांगोन, खामानिनि थाखाय दावबायनो मोनगोन, साना मुखुबै बारलांगोन। कर्कट राशि गोसोआव बायदि गाज्रि सानस्रिया जायगा लागोन, खामानिफोरखौ मावफुंनो हानाय नङा, साना गोब्राबै बारगोन। सिंह राशि फैमाल मिजिंखौ लानानै हांमा सोरगोन, मेगनाव मोदै फैगोन, मावनो दांनो गोसो जानाय नङा। कन्या राशि मावनो लानाय हाबाफोराव जाफुंसारनाय मोनगोन, बयजोंबो सिनायजागोन, गोजोननायजों रंजाखांगोन। तुला राशि गेदेर सुबुंनि थुलुंगा होनाय मोनगोन, हाबा मावनो गोहो बोलो मोनगोन, बिमा बिफानि मान लाखिनो हागोन। वृश्चिक राशि गोजान लामा दावबायनायाव सांग्रां जानांगोन, आखाइनिफ्राय मुवा बेसाद गोग्लैफ्लांनो हागौ, देहानि जेंनाबो नुजाथिनो हागौ। धनु राशि मेगन गोसानि खैसाराव गोग्लैनो हागौ, बायदि जाब्रबथाय जानो हागौ, गोसोखौ गोरा खालामनांगोन। मकर राशि गोदान हाबा जागायनायनि मोजां सान, खामानियाव जाफुंसारनाय मोनगोन, आखाइयाव रां फैगोन। कुम्भ राशि नखरनि जेंनाफोरा गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन, दाबसे जायगायाव थाथेरनो हायै जागोन, उसुखुथु मोनगोन। मीन राशि फोथायजाथाव लोगोनि हेफाजाब मोनगोन, फालांगियाव जाफुंसारनाय मोनगोन, बयजोंबो मिनि खुसि थानो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।